isu kurbu besawa arbo dasi hambai ayu para apa isu besonsi memazengku negede online bojan stadium kurba panikai kurbu apa besi gede online bora juga panikai semua dasi hambai hambai dasi kurbu apa dan itu semua kurbu jangan kamania जोबनाय थाखो फैबाय फोरबो बेबादिनो जोंनि क्रसआ जोबनाय थाखो फैबाय फोरबो आफा नों अननानै बे एसे गिदिरखौ जेरै अनबाय बेबादिनो फोरबो आफा उदालगुरिनिफ्राय सफैनाय आलासिफोरनि सायावबो फोरबो आफा नोंनि गिदिर अननाय आरो दयाखौ दोनदो जेरैबायदि फोरबो आफा बिसोरो उदालगुरिनिफ्राय नैबे जायगासिम नोंनि गिदिर अननायफोरजों मोजाङै सफैदों थांफिननाय समाव फोरबो आफा नोङो बिसोरखौ मोजाङै दैदेनलां जाय गारि ड्राइभार जानानै गारिखौ सालायलांगोन आफा बे गारि ड्राइभारनि सायावबो नोंनि गेदेर अननाय आरो दयाखौ दोन बेयाव गाखोग्रा साफ्रोमखौबो बियो रैखाथि खालामनानै गावबा गाव न'सिम मोजाङै दैदेनलांनो हानाय बायदि बे बोरखौ फोरबो आफा बे ड्राइभारनि सायाव नोंनि गेदेर अननाय आरो दयाखौ दोन जोङो लोगोसे फोरबो आफा दिनै गोदानै जे गोदान जरा जाबाय गोदान जुलि जाबाय बिसोरनि सायावबो नोंनि गेदेर अननाय आरो दयाखौ दोन फोरबो आफा जेरैबायदि फोरबो उदालगुरिनि फालुगा गोबां बाथ्राफोरखौ लानानै दिनै फोरबो बिसोरनि सायाव बुजायबाय बे मोनफ्रोमबो फोरबो आफा बिसोरनि सायाव थानानै बिसोरो बेबादिनो खृष्टान जिबन खुंलांनो हानाय बायदि गुबुन सासेया गुबुन सासेखौ हेफाजाब होनो हानाय बायदि बिमा बिफा जाथि खुरमा साफ्रोमजोंबो गोरोबनानै थानो हानाय बोरखौ नों आफा बिसोरनि सायाव नोंनि गेदेर अननाय आरो दयाखौ दोन गेदेर मिजिं भरसा खालामनो फोरबो नोङो जोंनि मोनफ्रोमबो आर'जफोरखौ खोनासंथारो होननानै बेनिखायनो फोरबो आफा बे गुसुं गोरलै प्रार्थनाखौ बिनानै फोजोबबाय थाबनिफ्राय बासायनो फैनाय नाजारेत जिसुनि नामै फोरबोनि बिनाय जोंनि सोरगोआव आफा नोंनि मुङा गोथार माने जानाय जाथों नोंनि रायजोआ फैदों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जादों हायाव बिदिनो जाथों जों जानांगौखौ दिनै जोङो आरो जोंनि नांगौखौ नागार जेरै जों मोजां नांगौखौ नागार आरो जों आरपनि खुलुमनाय मारिया अननाय जोंखौ खुलुमनाय फोरमान माखासे बेयाव माबा बाखनाय जागोन आरो बाखनाय जागोन अगथार मारियानि बिमा जों बिफा आरो बिसोर गोथारि जिउआ बाखनाय जादों सामफ्राम बाखनाय जादों मारिया खृष्टानफोरनि हेफाजाब क्रुसनि हांखो हामबायनायजों लोगोसे गासैनिसिमबो मोनसेबाव साबायखर बावनाय थाबाय आसा थिबाय जेरैबायदि मोजां सफैदों बेबायदि मोजां सफैफिनगोन होननानै आरो बे प्रग्रामखौ जों दोनथ'बाय दा दसे जायफिनदो बेनिफ्राय जायफ्रा जों सिबिलाय गान होनांगौ दङ मानसि माने गान होनांगौ दङ दसे ओमफ्राय जोङो न'नि मानसिफोर बेयाव थायगोन आरो सिगाङाव